Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोननो ओरैबायदि चिप प्राइसनि मोननाय टप्सफोर माखासे दिन्थिगोन लाइक बे मोनसे होल भिडिअ आरोना मिशोनि ओरैबायदि खम प्राइसआवनो नोंथांमोना ओरैबायदि माने स्टाइलिश माखासे टपफोर मोनगोन स बेखौहाय आङो सानबायखि अर्डार खालामबाय जिहेतु नोंथांमोननोबो आं शेयार खालामसै स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, नोंथांमोना नुखाबाय बेसेबांखिनि बुरजा नोंथांमोननो आं दिनैहाय शेयार खालामगोन So फार्स्टआवनो नैबेखौहाय खेवनानै लाग्रोनोसै नैबे टपआ फार्स्ट टपआनो जाहैबाय रिप्ड ओपन बेक DoriTop आरोना So बेक साइडआ ओपन आरोना बेयावहाय नैबेबायदि फिटा दङ So बेजोंहाय खानानै गाननो हागोन ओमफ्राय बेनि फेब्रिकआ जाहैबाय लाइक्रा लाइक एसे कटन बायदियानो आरोना बिराद कम्फर्टेबल जागोन गाननो थाखाय आं मानो बिदि देखायगासिनो होननानै बुंबा आं टप गुफुर गानदों नालाय स गुफुरजों गुफुर बारा सिनाया बिराद मोजां आरोना बेनि फेब्रिकआबो बिराद मोजां माने स बेखौहाय आंखौ माबोरैहाय नुयो नोंथांमोना नायदो ओमफ्राय बे नेकनि टपआ नै राउन्ड आरोना आं गाननो बिराद कम्फर्टेबल मोनदों ओमफ्राय बेक साइडआवहाय नै आंना सानटेन जानाय दङ आरोना बिखुङावहाय ओमफ्राय जिहेतु फुल स्लिभ टपखौ आं गाननो बिराद मोजां मोनो माने गाननो बिराद कम्फर्टेबल गाइस So next प्रडाक्टआनो जाहैबाय खेवनानै नायनोसै आङो मा दङ So next को आङो सेम डिजाइनखौनो मोननै बिहरदों मोनसेया जाहैबाय पीच कलरनि आरोना नैबेयो जाहैबाय ब्राउन कलरनि आं व्हाइट कलरनि टप दिन्थिनाया बेयो फुल स्लिभनिमोन आरोना ओमफ्राय बेयो जाहैबाय हाफ स्लिभनि ओमफ्राय बेनाबो बेनि फेब्रिकआबो सेम दहाय व्हाइट कलरनि टप दिन्थिनाया आङो बेजोंनो सेम आरोना फेब्रिकआ बिराद कम्फर्टेबल जागोन माने पलिस्टार नङा आरोना एसे पलिस्टारा एसे गरमाव गाननो दिगदार जायो बाट बेनि फेब्रिकआ लाइक कटन बायदि आरोना बेनि फेब्रिकआ जाहैबाय लाइक्रा आङो ओरैनोलाय टपफोरखौहाय बांसिन फुल स्लिभसो गानो आरोना बाट हाफ स्लिभखौ गाननो मोजां मोना नालाय आङो खिन्थु बेखौहाय बिहरना नायबाय आङो मोजां नुगोनदां होननानै बेयावहायबो आखाइखौ बिराद गिदिर नुदों आरोना बेखायनो गाननो बायो आङो ओमफ्राय जा बेनि स्ट्रेप ना बेखौहाय क्रस खालामनानै माने खानो हायो आरो होमबाना मोजांसिन नुयो माने वेस्ट खिनिखौ बेखिनि साइजखौ माने मोजांसिन नुयो आरोना साना जाहैबाय नैबेयो नैबेयो जाहैबाय बिराद ट्रेन्डी टप आरोना आं बिराद मानसिखौनो गाननाय नुदों ओमफ्राय मोजां नुनानै आं सानबाय मा आंबो बिहरनोसै आरोना रेड एन्ड ब्लेक सेम डिजाइननि स नैबे रेड एकदमबारे जि साइजथारना कालारा नै जा समायगोन बायदि मोनबाय आङो स बेनो जाहैबाय रज पेटार्न नेक टप आरोना बेखौहाय गोदनायावहाय खानांगौ बेयावहाय फिटा दंखायो ओमफ्राय नैबेयो बेबायदि थागोन ओमफ्राय बेनि जा फेब्रिक ना बेयो जाहैबाय पलिस्टारनि बाट कालारा जेरैबायदि फट'आवहाय नोंथांमोननो आङो दिन्थिदों थिग बेबायदिनो रियेलावबो आरोना बिराद मोजाङै बिराद समायनाखा स बेबायदिनो सेम नैबे ब्लेकआबो आं दिन्थिनो नोंथांमोननो माबोरैहाय बे भिडिअआवहाय एसे कालारखौ बोरैबा नुदों मानो होनना बुंबा दहाय आङो आनबक्सिंखौहाय माने सानलाइटआव खालामदों ओमफ्राय बेखौहाय आङो न' सिङाव खालामदों नालाय मोनायावहाय रिं लाइटआवहाय स बेखायनो कालारखौ एसे आलदा नुदों बाट रियेलाव बिराद समायना आं माने एक्सपेक्ट खालामाखैमोन आरोना इमान मोजां सफैगोन होननानै बिराद मोजां नुदों आङो नै ब्लेकआबो स नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरलाय जे नैबे ब्लेक कालारनि रज पेटार्न नेक टपखौ मोजां नुदों ना नैबे रेड कालारनिखौ मोजांसिन नुदों आङो रेड कालारनिखौ आंजों साबसिन समायनाय मोनदों आरोना स नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय आंनो खिथाहर जे बबे मोनसेया साबसिन बेबो सेम आरोना सेम डिजाइननि जिहेतु सेम फेब्रिकआनो पलिस्टारनि ओमफ्रायहाय गासैबो आं दिनैहाय जाखिनि टप नोंथांमोनजोंहाय शेयार खालामदों गासैबो एम साइजनि स नोंथांमोना आंनि फिटिंखौ नायनानै जुदि नोंथांमोननि बडि टाइपआबो आंनि बायदि स बिदिबा नोंथांमोनाबो अर्डार खालामनो हागोन आरोना
So next आनो जाहैबाय नैबे ब्लेक कलरनि क्रप टप आरोना बियो जाहैबाय हाफ स्लीव ओमफ्राय बेनि फेब्रिका लाइक्रा स' बिरादनो मोजांथार नुदों आं बिराद नुदों आरोना ओमफ्रायहाय गाननोबो बिराद कम्फर्टेबल जागोन बियो माने एसे कटन बायदियानो आरोना गाननो थाखाय बिराद कम्फर्टेबल जागोन आरो लोगोसे बेनि जा डिजाइन दङना बिराद मोजां नुदों माने आङो किउट नुदों आरोना Next kohay nainasay मा दङ बेयावहाय so नैबे जाहैबाय shoulder crop top आरोना sleeveless ओमफ्रायहाय बेनि front साइडआव नैबे बिदि एसे काट खालामनाय दङ बेयावहाय ओमफ्राय बेनि फेब्रिकआबो कम्फर्टेबलानो जागोन आरोना गाननो थाखाय लाइक्रानिनो फेब्रिकआ आरो कालाराबो बिराद मोजां जेरैबायदि फट'आवहाय दिन्थिदोंना बेबायदिनो आरोना बिराद किउटथार कालारा अबयसे आं पिंक कालारखौ दा सानसे गानग्रा जादों बिराद मोजां मोनदों आङो कालारखौबो दायो आं बेखौनो गाननानै दिन्थियो आरो ओरैबायदि खम प्राइसआव ओरैबायदि एफोर्डेबल प्राइसआव नोंथांमोना एसेबां स्टाइलिश माने टप्सफोर मोननो हादों माने आंथ' बिराद मोजां मोनदों गोसोखौ ओरैनो जुदि आङो आलदा ब्रेन्डआवहाय नायोबा जेरैबायदि आर्बानिकफोराव नायोबा बेबायदि सेम ड्रेस माने सेम पेटार्ननि ड्रेसखौहाय बिराद माने 800 900 बा 1000 बा 1500 सिमहालागि लायो बाट मिशोआवहाय ओरैबायदि एफोर्डेबल प्राइसआवनो मोनो आं बिराद मोजां मोनो बेखायनो माने जों हिन्जावफोराथ' एसे एनै खेबसे खेबनै गाननानै फट' लानो मोनबानो गोजोनखाय नङा होमबा स' बांद्राय दामनि बायनानै जेबो लाब गैया मिशोआनो बेस्ट आरोना स' नेक्स्ट टपानो जाहैबाय रेड कालारनि स' बियो जाहैबाय वी नेक बेकलेस आरोना बियो बेकलेस टाइ क्रप टप नैबेयावहाय टाइ आप खालामनांगौ आरोना उनथिंहाय फिटिया गिदिरथार जा साइजखा आं बेखौ गाननो बिराद एक्साइटेड गाइस माने बाहेरावहाय आरो नोंथांमोननोथ' आं गाननानै दिन्थिखागोन दायो ओमफ्राय बेनि फेब्रिकआबो बिराद कम्फर्टेबल जागोन आरोना गाननो थाखाय बांद्राय गरमबो जानाय नङा लोगोसे बेनि फेब्रिकआनो जाहैबाय लाइक्रानिनो ओमफ्राय बियो फुल स्लिभनि आरोना नै नोंथांमोना नुदों कालारा जा किउटखा माने रेड बाबोना आयु जा मोजांखा नै नोंथांमोना नैबे फुल स्लीव रेड कलरनि जा ओपन बेक दङना नैबे टपखौहाय माबोरैहाय नुदों आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर आं सानदों जे लावदुमा आंखौ जेब्ला लोगो हमनो फैयो आं बेखौ गाननो होननानै नोंथांमोना मोजां नुयो होनबासो नेक्स्ट जाहैबाय नै बेबायदि क्रप टप आरोना व्हाइट कालारनि ओमफ्राय बेयावहाय नै स्किनि बानायनाय दङ अनलि बाटारफ्लाइल' दङ आरोना बेयावहाय ओमफ्राय हाफ स्लीव बेनि फेब्रिकआबो सेम नैबे जाखिनि देखायबाय आङो बेनि बायदिनो लाइक्रा आरोना बेनि फेब्रिकआ ओमफ्राय जा किउटथार गुफुर कालार बिराद मोजां मोनो आङो नैबे व्हाइट कालारनि क्रप टपखौ बिराद मोजां नुदों आङो खिन्थु उदैयाल' दादाखायनो आङो क्रप टपखौ गाननो बायो आरोना होमबाबो गानो आङो ओमफ्राय आखायाबो आं नोंथांमोननो दहायनो खिन्थाखादो जे हाफ स्लीभखौ आं बिराद गाननो बायो बाट स्टिल आं बेखौ बिराद मोजां नुदों स्लीभलेस ओमफ्रायहाय बेबायदि आरोना बेबो बेवहाय थागोन ओमफ्राय बेनि फेब्रिकआबो लाइक्रा बिराद मोजांखा कालाराबो जा किउटखा आं बेखौ जा गाननो लुगैयो आरोना थाबनो दा सामारनि थाखाय बेस्ट अपसन आरोना बियो बेबायदि हल्टार टपफोरखौहाय आं बिराद मोजां मोनो आरोना लाइक सामारावहाय गाननो थाखाय बिराद मोजां मोनो आं बिराद
So guys, next one is जाहैबाय नैबे black color आरोना बियो जाहैबाय backless लोगोसे sleeveless बो आरोना ओमफ्राय बियावहाय नेकआवहाय बिदि कलर दङ आरोना सो बिराद मोजां जागोन बियो सामारावहाय गाननो थाखाय आं बिराद एक्साइटेड बिखौ गाननो थाखाय फेब्रिकआबो लाइक्रानिनो आरोना सेम बिराद मोजां कटन बायदि आरोना बांद्राय गरम जानाय नङा So guys, आं बेफोरबायदि ट्रेन्डी टपखौ गाननानै बिराद मोजां मोनो आरो लोगोसे बेबायदि गानोबा बिराद कम्फर्टेबल मोनो आरोना गरमावहाय बारा माने डिस्टार्ब जाया आरो सो बे सेम डिजाइनखौनो आरोबाव आङो ग्रीन एन्ड रेड आवहाय बिहरलायबाय सो दायो नायनोसै माबायदि बिथांमोना नैबेखौ नुनानै शक जानाङा आरोना उनथिंबो सिगांथिंबो जेबो गैया मानो होननानै बुङोबा नै मोनसेखौहाय जोङो नेकआवहाय बिदि टाइ आप खालामनांगोन ओमफ्राय मोनसेखौहाय नैबे बिदि आरोना सो सेम मोननैबो ओमफ्राय आं खेवनाय लोगो लोगो सानदों आरे आं बेखौ माबायदि गानगोन सिगांथिंबो उनथिंबो लांदां बाट सामारावहाय गाननो थाखाय बिराद मोजां जागोन आरोना नैबे रेडआबो सेम So बे टपफोरा बेकलेस आरो लोगोसे स्लीवलेस ओमफ्रायहाय बेनि फेब्रिकआ जाहैबाय पलि कटन आरोना बेनि कालाराबो सानलाइटआवहाय शुट खालामनायावहाय जा मोजां नुदों गोजा जा बाट मोनायाव शुट खालामनायाव नै बेबायदि कालार्स नुबाय आरोना एसे मेरुन टाइप ओमफ्रायहाय मोदोमा फिसा जानायमोनबा बांसिन साइज नुगौमोन नोंथांमोना जुदि स्लिम फिगारनि ना बिराद साबसिन नुगोन आरोना आंजों रदादाखाय एसे बोरैबा नुदों ओमफ्रायहाय गस्लायाबो आंनो बारा थोआखै आरोना साइडनिफ्राय एसे बोरैबा नुदों ओमफ्रायहाय जेब्ला रानथें जागोन अब्लाना गाननो थाखाय मोजां जागोन आरोना बायनानै दोनखाबाय जों So guys, आं नोंथांमोननो गासिखौबो दिन्थिखाबाय सो नोंथांमोना बबे गांसे टपखौहाय बिराद मोजांसिन नुदों बेखौहाय कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनदोंबा बेनिफ्राय बायनो हागोन आरोना आं गासिबो कोड बा प्रडाक्टनि डिटेल्सफोरखौहाय आंनि डिस्क्रिप्शनावहाय होनानै होगोन सो थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लव इउ